दा नायनानै लादो नै बिसोर गासैबो सारनिनो स्टुडेन्टसफोर गोजामोन दा बिसोरबो ओरैबायदि दुखु मोनदों ओरैबायदि गोसोआव खामखांदों आरोना मानो होनना बुङोब्ला सारा ओरैबायदि मोजां फोरोङोमोननो दा ओरैबायदि दुखु जादों दा नायदो नै जेरैथिंबो दुखु जादों जेरैजोंबो फरायसाफोरनि मेगनाव मोदै खुलुमबाय बयनिसिमबो एसे आवगोलनो आङो भिडिअ होखांखाबाय जिथुनाखि चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखा बाजारनिनो एटाच गुरुदेब कालिचरण ब्रह्म स्कुलनि मान होनो गोनां प्रिन्सिपाल सार बिरजय ब्रह्म सारा जि जायगायाव गोग्लैदों आङो नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजोंहाय देखायलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायफालांदो ओमफ्राय बेजों लोगोसे सारनि रुंसारि जानायाव बेबायदिनो गोबांथार ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायदों दा ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा अब्ला लोगोफोर आङो भिडिअखौहाय दिन्थिलांनो नाजासिगोन नै बै नुहुरनाय टावारानो जादों जाहैबाय आमथेखा बाजारनि मबाइल टावार दा बेनिफ्राय ओरै फैयै फैनानै मोनसे गामि ओनसोलाव हाबहैग्रा लामा दङ नै दा सार बिरजय ब्रह्मआ बेजोंनो फैदोंमोन बे लामाजोंनो न'आव थांनो होननानै ओमफ्राय दा नै ओरैहाय दावखोलांदोंमोन आरो बियो ओमफ्राय ओरै दावखोलांनानैहाय सार बिरजयआ बबेखिनि जायगायाव आं गोग्लैदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायनो नाजागासिनो दङ दा नै ओरैबायदि सालायबोदोंमोन आरो बियो ओमफ्राय ओरै सालायलांनानैहाय एक्सुवेलि मानसिया नै बैयाव गोग्लैहैदों दा आङो देखायलांनोसै ओमफ्राय माब्रै बेयाव गोग्लैखो दा बेनो ओरैबायदि दुखुनांथावनि बाथ्रा आरोखि ओमफ्राय आङो गोबांथार गुबुनफोरनि स्टेटासफ्राव नुनो मोन्दों जाहैबाय बाइकआ एसे खर' बायलादों ओमफ्राय गोबांथार मानसिया थै गदों आरो ना खर'निफ्राय ओमफ्राय दा बेफोरबायदि जादों आरो नै ओमफ्राय नै मानसिया नैबे जायगायावनो गोग्लैदों आरोखि दा नायदो नै गोबांथार बेफोरबायदि थै गलाबायनाय दङ आं देखायथ'ला दा फाइनालि आङो बिरजय सारनि न'आव सफैबाय नै नायनानै लादो बिरजय सारनि न'आ बेनोमोन ओमफ्राय बेजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा सफैनानै दंसै नै बेयावहाय दा बिरजय सारा बेबायदिनो निसिमा आन्सलिक आबसुनि स्पिकारबोमोन ओमफ्राय बेजों लोगोसे आमथिखा दैमालु एबसुनिबो बेबायदिनो एडभाइजार हिसाबै दङमोन दा बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरो बिथांनि मुंख्लं जानायाव दैमालु इउनिट आबसु हिसाबै सानख'हायै जों दुखु मोनदों जों गाबदों सहायनो हायाखै बे आदा बिरजय बायदि मानसिखौ जों मोनफिननांगौआ गोब्राब जोंनि ओनसोलाव बिरजय ब्रह्म सारा दे रुंसारि जानानै थांबाय बिनि सोमोन्दै फंनैसो मिथिहोनो थाखाय ब्रादारखौ खावलायनाय थाबाय खुलुमबाय गिबियावनो मुंख्लं आदा बिरजय ब्रह्मनि थैनायनि सोमोन्दै जा एसे मिथियो बेखौ आं खिन्थानोसै बियो मैया दालिगावआवहाय मोनसे फिल स्टेसन प्रग्राम दंमोन मेट्रिकआव फर्स्ट डिभिजन पास जानायफोर बे फिल स्टेसन प्रग्रामाव थांनायाव थांनानै एसे हर थौबोदों फैनानै दा बियो गावनि स्कुल गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि आमथेखा बेवहाय गावनो प्रिन्सिपालखा आदा बिरजयानो मुंख्लंआनो बेयो गावनि बाइकखौ लांदोंमोन बाइकखौ लानानै फैनायाव सालानिनिफ्राय दैखरगुरि गामि फारसे फैबाय थानाय लामा गेजेराव बिथाङा हरखाबै बाइकजों हारसिङैनो मोनानि देरथासो टाइमाव बे जाब्रबथाय जादों आरो सोरबाफोर नुसनफैदों नामा बेनि सायाव नुसननायाथ' गंसे अट'आ दैखांना लांगासिनो दंमोन बे अब्ला बे थैखांखाबाय मानसिया जाथाया जाखांखाबाय जाब्रबथाया बे अट'आ बे हिन्जाव मानसि देहायारि गोरबोनि पेसेन्ट लांदोंमोन आरोना हस्पिटालाव डिलिभारि पेसेन्ट लांदोंमोन ओमफ्राय लांखांनानै बेयो पेसेन्टखौ ड्रप खालामनानै आंखौ गाबज्रिदों आरो ओइ खन्दक होनना गाबज्रिदों अब्ला जोङो सिखारबाय इउनिटनि गासैबो वार्डफोरखौ जों सिखारजोब्बाय सिखारनानै जोङो हाखु दाखु फैबाय आरो ना आदा बिरजयखौ बिदि जादों होननानै नुफैबा मानसिया गोलैनानै दङ गोदा खांग्रानानै खोमाजों थै गनाय आरो माबाजों गन्थंजोंबो थै गनाय मेगनजोंबो थै गनाय मेगनजोंबो होथेजोबनाय खर'आ फुरा ब्लिडिं आरो ना ओमफ्राय उनावहाय नायबाय बाइकआबो ओरै साहा फैनायानो खोला फारसेसो दं बाइकआ उल्थानो बाइकआ गुरुबबाय हेडलाइट गुरुबबाय ओमफ्राय सेफगार्डआव नांदों ओमफ्राय मानसिया खाग्रानानै दं आरो जायगायावनो
खोथा खांग्रानानै बेनिफ्राय प्रसासननो खबर हरदोंना? प्रशासननो फुङाव खबर हरनाय जादों। आनसलिकनिफ्राय निसिमा आनसलिक डक्टर आबसुनिफ्राय खबर हरबाय। ओमफ्राय नै गावनो निसिमा आनसलिक डक्टरानिबो आबसुनि बे मुंख्लं आदा बिरजायानो गाहाय बुंथिगिरिखामोन आरो जोंनि दैमालु दालाइ बर' फरायसा आफाद आबसु आन्थेखानिबो बियो आगुनि लेङाइ आफादगिरि दानि जोंनि दैमालु इउनिटनि आन्थेखानि एडभाइजार महरै बोसोनथिगिरि महरै दङमोन आरो आदा बिरजाय जायनाखि मुंख्लं बिथाङा गुरुदेब कालिचरन ब्रह्म एकाडेमि आन्थेखानिबो बियो प्रिन्सिपालमोन। दा गोजोननाय थाबाय ब्रादारा बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय। थेंक इउ सै।